BTCनि CMआ सोर जागोन आरो माबोरै जागोन गासैबोनि थाखाय आं आफा इसोरखौ हामबाय होनसै आरो नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव आं बरायनानै आरो बोजबनानै लायो। जों बयबो मिथिगौ BTCनि इलेक्शना बारा गोबाव गैलिया। बेखौ लानानै जोङो गोबाङानो रेडि जादों, थाम-थिम जादों। लोगोसेयै जोङो नेनानै दङ BTCनि CMआ सोर जागोन आरो सोर जानाया मोजां। गोबां रोखोमनि सोंलुआ जोंनि जिबनाव फैयो आंनि अनजाग्राफोर। नाथाय जोङो बे आयदाखौ नायनायनि सिगां जोङो माखासे फंनैसो खोथाखौ मिथिनाया मोजां। जोङो बेखौ मिथिनाया मोजां, बे बुहुमखौ कन्ट्रल खालामग्राया फोरबुआसो बे बुहुमखौ कन्ट्रल खालामो। फोरबुआसो रायजोफोरखौ सालायो, राजाफोरखौ सालायो आरो दैदेनगिरिफोरखौ सायख'यो। जों बे बिषयखौ मिथिनो नांग्रोगोन। बेनिखायनो इज्रानि बिलाइ 1:2 बेबादि लिरनाय दङ। पार्सियानि साइरास राजाया होनदोंमोन, बियो होनदोंमोन दि फोरबुआ सोरगोनि इसोरा पृथिबीनि गासै हादरफोरनि सायाव आंखौ सासन खालामग्रा फसंबाय। बेनिखायनो बाबिल हादरनि राजा नबुकदनेस्सरनि उनाव जाया राजा जादोंमोन, बे राजानि मुङा साइरास राजामोन। साइरास राजाया बे मिथिगौ फोरबुनि सहायजों, फोरबुनि इच्छाजोंसो आङो राजा जानो मोनदों, बेखौ मिथिदोंमोन। बियो बुंदोंमोन दि फोरबुआ सोरगोनि इसोरा पृथिबीनि गासै हादरफोरनि सायाव आंखौ सासन खालामग्रा फसंबाय। आंनि अनजाग्राफोर, जोङो मिथिनो नांगोन थारैनो रायजोखौ सालायग्राया, बुहुमखौ कन्ट्रल खालामग्राया फोरबुआसो। जों बेखौ सिगांग्रो मिथिनो नांगोन। बेनिखायनो गितफोरनि बिलाइ 75:6 बुंदों, मानोना सानजा नङाब्ला सोनाबनिफ्रायबो नङाब्ला खोलानिफ्रायबो फोजौ जानाया फैनाय नङा। बेनिखायनो इसोरनि गोथां रावा बुंदों फोजौ जानाया ओरैनो सा खोला सानजा सोनाबनिफ्राय जानाय नङा। फोजौ जानाया इसोरनिफ्रायसो फैयो। इसोरासो सासे राजाखौ सोलायनानै गुबुन राजाखौ बियो फसङो, इसोरनि गोथां रावा बुंदों। बेनिखायनो जोङो बे बाथ्राखौ मिथिनो नांगोन आंनि अनजाग्राफोर। बेनिखायनो गितफोरनि 75:7 आरोबाव बुंदों, मानोना इसोरानो बिजिरग्रा, बियो सासेखौ बाहायो, गुबुनखौ फोजोबो। इसोरासो दैदेनगिरिफोरखौ सोलाय सोल' खालामो। रायजोखौ सालायग्राया बे इसोरासो। जों दिनै गोथार बाइबेलनि गेजेरजों जोङो खोनाबाय। बेनिखायनो ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर, जोंनो मोजां बर'नि लिडारखौ होनो हाग्राया बे इसोराल'नो। बे इसोरासो जोंनो बर'नि मोजां दैदेनगिरिखौ होनो हागौ। जों इसोरनि गोथां रावा मिथिहोदों। नाथाय जों दिनै नुदों आंनि अनजाग्राफोर, गोबाङा इलेक्शनखौ लानानै, गावनि पार्टिखौ लानानै गोदाव सोराव जादों। गोबाङानो गावनि पार्टिखौ देरहाजानो थाखाय लुबैयो आरो लुबैनायखौ जों नुदों आंनि अनजाग्राफोर। नाथाय जोङो दिनै सासे ख्रिस्टियान हिसाबै जानो गोनां इलेक्शननि थाखाय जोङो मा खालामनो हायो आरो मा खालामनाया मोजां, आरो जोंहा सासे बर' फोथायारि हिसाबै जोंनि जिबनाव साफ्रोमबो फोथायारिफोरनि लागै मा मोनसे दायथ' दङ, मा रल जोंहा लानो नांगौ, फै जोङो बेखौ मिथिनानै लानि आंनि अनजाग्राफोर। जोङो दिनै बर'नि गेजेराव मोजां दैदेनगिरि मोननो हानाय बादि, जायहा बर' हारिखौ उन्नति खालामनो हायो, बर'नि थाखाय सिन्था खालामनो हायो, बर' माहारिखौ अननो हायो, बेबादि लिडारखौ मोननो थाखाय जोङो इसोरनियाव आरज खालामनो नांगोन आंनि अनजाग्राफोर। बेनो जोंनि सासे फोथायारिनि मावनो गोनां दायथ'आ। बै समाव इजराइलफोरनि सायाव मोजां राजाखौ मोननो हानाय बादि, जाय राजा इजराइलफोरखौ अननो हागोन, इजराइल हारिनि थाखाय मोजां खामानि मावनो हागोन, बेबादि राजाखौ मोननो थाखाय सामुएल नाबिया फोरबुनियाव आरज खालामदोंमोन। जोङो मिथिगौ बै समाव सामुएल नाबिया सासे गेदेर फोरबुनि नाबिमोन।
इसोरा बेजों रायज्लायोमोन आरो इसोरा बेनो मिथिहोयोमोन। बेनिखायनो जेब्ला सामुएलआ मिथिदों इस्राएल हारिनि थाखाय सासे मोजां राजाखौ नांगौ, बेनिखायनो बियो इसोरनियाव आरज खालामदोंमोन। जेब्ला जोङो 1 सामुएल 15:11 पदखौ फरायगोन, बेयाव बेबादि लिरनाय दङ, गाहाय सारियाव लिरनाय दङ, बे समाव सामुएलआ राग जोंनानै हरसेमानि फोरबोजों सानज्लायदों। बेनिखायनो सामुएल नाबिया हरसेमानि फोरबोजों बे सानज्लायदोंमोन, फोरबोनियाव खावलायदोंमोन, फोरबोनियाव बियो आरज खालामदोंमोन जेन' इस्राएलफोरनि थाखाय सासे मोजां राजाखौ मोननो हायो, इस्राएल हारिखौ उन्नति खालामनो हाग्रा राजा जेन मोननो हायो। बेनिखायनो सामुएल नाबिया हरसे मानि बियो इसोरजों रायज्लायदोंमोन, इसोरनो आरजजों खोथादोंमोन। बेनिखायनो जोंबो जोंनि बर'फोरनि सायाव मोजां दैदेनग्रा मोननो हानाय बादि प्रार्थनाजों नेनानै थानाया मोजां आरो जों बिनि लागै प्रार्थना खालामनाया गोनांथार। इसोरनि गोथां रावा जोंनो मिथिहोबाय। जेब्ला जोङो लुकासनि बिलाइ 6:12 पदखौ फरायो, बेयाव बेबादि मोननो हायो, बै समाव जिसु ख्रिस्ट'आ 12 जन सेलाफोरखौ सायख'नो थाखाय हरसे मानि बियो बिफानियाव आरज खालामदोंमोन। बे समाव जिसुआ आरज खालामनो थाखाय हाजोआव गाखोलांदों आरो बेयाव बियो इसोरनियाव हरसे आरज खालामदों। जिसु ख्रिस्ट'आ हरसे मानि बिफाजों बियो रायज्लायदोंमोन, बिफानियाव बियो आरज खालामदोंमोन आरो अखानायै बियो 12 जन सेलाफोरखौ सायख'दोंमोन। बेनिखायनो आंनि अनजाग्राफोर, जानो गोनां बिटिआरनि इलेक्सनाव मोजां लिडारखौ मोननाय बादि आरो इसोरा मोजां लिडारखौ जोंनो होनाय बादि जोङो इसोरनियाव प्रार्थना खालामनाया मोजां। बेनिखायनो फै जोङो आरज खालामनि जेन' जोङो इसोरनिफ्राय मोजां बर'नि लिडारखौ मोननो हानाय बादि। ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर, बे आयदायाव बाइबेला जोंनो मिथिहोयो। गितफोरनि 2 नम्बर 8 पदखौ जेब्ला जोङो फरायो, बेयाव बेबादि लिरनाय दङ, बाइबेला होनो, इसोरा होनदों आंनियाव बिदो। इसोरा जोंनो मिथिहोदों, इसोरा बुंदों आंनियाव बिदो होननानै बुंदों, बाइबेला जोंनो मिथिहोदों। बेनिखायनो गितफोरनि 2 नम्बरनि 8 पदनाव जेरैबादि बुंदों, फै जोङो थारैनो फोरबोनियाव जोङो बिनि जेन' इलेक्सना मोजाङैनो जानानै थाङो आरो मोजां लिडारखौ जोङो थारैनो इसोरनि अननायाव मोननो हायो। बेनिखायनो जहननि 14:13 पदनाव जिसु ख्रिस्ट'आ बुंदोंमोन, जिसुआ होनदों आंनि मुङै बिनाय मानिखौ आङो खालामगोन। दिनै आंनि अनजाग्राफोर, जायफ्रा फोरबोनियाव बिगोन, जोङो दिनै बर'नि थाखाय मोजां लिडार नांगौ होननानै जिसु ख्रिस्ट'नाव जोङो बियोब्ला, इसोरनियाव बियोब्ला, जिसु ख्रिस्ट'आ बुंदों आंनियाव बिनाय मानिखौ आङो खालामगोन। बेनिखायनो फै जों जिसु ख्रिस्ट'नियाव जोङो बिनि। बेनिखायनो जहननि 14:14 पदआव बुंदों, जिसु ख्रिस्ट'आ होनदों नोंसोरो आंनि मुङै आंनियाव माबाफोर बिब्ला आङो बेखौ खालामगोन। जिसु ख्रिस्ट'आ बुंदों नोंसोरो आंनियाव बियोब्ला आङो बेखौ खालामगोन होननानै जिसु ख्रिस्ट'आ बुंदों। बेनिखायनो फै ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर, जोङो जानो गोनां इलेक्सननि थाखाय फोरबोनियाव जिसु ख्रिस्ट'नियाव जोङो प्रार्थना खालामनि आरो जोंनि नांगौफोरखौ बेनो मिथिहोनि।